डिपार्टमेन्ट लांदों बेनिफ्राय बे डिपार्टमेन्ट मोनसेबो लांनो जों साबसिनसो खालामनांगौ मानो लांनो फानो आरो बेथ' बे हस्पिटाल जानानै बिदिबा माखासे बाहागोफोरखौ बोखावना लांब्ला जोंनि देहाखौ खावसे बोखावना लांब्ला जोंनि देहा मा जाबावगोन गथे जेसेबां दङ जा सिभिल हस्पिटालाव बेखौ जोङो लाखिनांगौ आरो जेसेबां नांगौ जोंनि थाखाय दरखार दङ बे दरखारि जाय जन्त्रपातिफोर दङ बेखौ जों लाबोनांगौ आरो गोगोम मोनसे फुल फ्लेजेड सिभिल हस्पिटाल जों खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो। खुलुमबाय लोगोफोर, मैया प्रमिला रानी बायद' बेखौ मोनसे धरना होनायखौ जों नुनो मोन्दों। माखासे निउस पर्टेलाव दामदों, माखासे निउस पर्टेला दामाखै। आरो दिनैबो फिन आरो खनसेबाव धरना हाबाफारि लानाय बा दिनैबो दावराव देख्रेब सारनि माखासे धरना हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे बेयाव दावराव देख्रेब सारा माखासे खावलायनाय जादों जिहेतु क'क्राझार टाउननि मेइन टाउनावनो दिनै RNB सिभिल हस्पिटाल ना, बे सिभिल हस्पिटालखौ दिनैहाय गुबुन मोनसे जायगायावहाय बोखारनो नागिरदों बा बिनि जाखिनि दरखारि गोनांथि जिनिस ना बै हस्पिटालखौनो बे जायगायाव दोना लाफानो गुबुन मोनसे जायगायावहाय साइड खालामनो नागिरबाय थादों। जाहाथे बे हस्पिटाला बहायनो थानांगौ, बे हस्पिटाला बै समनिफ्रायनो बायद' प्रमिला रानीयानो बुंदों जे बै समाव जेब्ला आन्दलन खालामनानैसो मोननाय नंगौ बायद' जोंनि जाखिनि मोननाय जाखिनि जोंनि हस्पिटालनिफ्राय लानानै नैबे जिखुनु जिनिसखौनो जोङो थै आरो जिउ होनानैसो मोनजोबनाय। ओंखायनो आंबो बुंगोनसो आंबो दिनै बिनि गेजेरावनो, नाथाय बेवहाय बिथांमोनानो गोबां दावराव दावसि खालामग्रा बा गोबां बाथ्रा बुंगोन। दा उपाय गैया, जाय जिनिसा नंगौ बेयो सैथो। जों गोबां जिनिसखौनो हस्पिटालनिफ्राय लानानै स्कुल कलेज ना इउनिभार्सिटि कलेजनो बड'लेण्ड बायदि रोखोमनि जों बुंबाबो बुंथ'नो हानाय नङा। जों जिउ आरो थै होनानैसो बिनि बिनिमयआवसो गासैखौबो मोननाय। BTC मोनदों, बिबो जिउ आरो थै होनानैसो मोनदों। BTR मोनदों, जों थै आरो जिउ गारनानैसो मोनदों। BSc मोनदों, थै जिउ गारनानैसो मोनदों। BSc आवबो जों गोबां नांगौ बायदि मोनाखैब्लाबो जों माखासे जिनिसखौ मोनबोदों। BSc एकर्डआव BTC एकर्डआवबो जों नांगौ जिनिसखौ मोनजोबाखै, थेवबो जों थै आरो जिउ होनानैसो मोनदों। नैबे BTR आवबो नाथाय जिउ गोबां खहा जादों। सोर जादों? जों बर'नि दैदेनगिरिफोर खहा जादों, लोगोसे फिसा फिसौ गथ' गथायफोर, बै दैदेनगिरिनि गथ' गथायफोर खहा जादों, जिउ गारदों, थै गारदों। सोरबाया गावनि खाफालनि फोथा बेफोरखौ खोमोरना लानो गोनां जादों। बिनि बिनिमय जों मोनदों। दावराव देख्रेब सारा दिनैहाय मिडियानि सिगाङाव बा खौरां बिजोंफ्रावहाय मा फोरमायदों जों दान्दिसे खोनासंनानै लानि। RNB सिभिल हस्पिटाला जोबोद पुराना हस्पिटाल बियो। दा बे हस्पिटाला क'क्राझारनिनो बिखायाव जानाय। गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगायाव गोबां बेमार आजारनि सिकित्साखौ खालामबोनाय जादों आरो बे गेजेर जायगायाव बे हस्पिटाला गायसनजानायखाय मानसिफोरनि बेमार नायनायनि थाखाय गोबां मोनसे सुबिदा जों मोनोमोन। दा जोङो सरकारा दिनै बे सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै जे गोदानै गायसनजानाय जे मेडिकेल कलेज जायनाखि बालागाव जागासिनो दं, बेसरगावआव जागासिनो दं, बेयाव जे लांनो नागिरदों बे जोबोद दुखुनांथाव। बेखौ जोङो मोजां मोनाखै आरो बेखौ जों प्रटेस्ट खालामनांगौ। क'क्राझारनि जेसेबां नागरिकफोर दङ बिसोरो बेखौ बादा होनांगौ, जाहाथे बेसरगावआव जानो गोनां जायनाखि मेडिकेल कलेज बेयाव जाहाथे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि जायनाखि फसंथान बेखौ जाहाथे लाङा, जों बेखौ बयबो होबथानांगौ। जोंनो ट्रिटमेन्टखौ नांगौ, जोंनो देहा फाहामथायखौ नांगौ। दा मेडिकेल कलेजआ जाथों, जोंनि थाखाय बे जोबोद बरायथावना, जों बेखौ बरायो। बेसरगाव जानायखौ मेडिकेल कलेज जाबाय, जों बेखौ बरायदों। बे साबना हामना जानांगौ, मोजां जानांगौ आरो बेयाव सफिस्टिकेटेड इकुइपमेन्टफ्रा लाबोनानै जोंनि बायदिसिना बेमारफोरखौ फाहामनाय जों बेयाव जायगायाव मोननांगौ। दा खिन्थु बे नङा जे बेसरगाव मेडिकेल कलेज जानाय लोगो जोंनि RNB सिभिल हस्पिटाला जे बोखारजानांगौ बे बाथ्रा जानो हाया, खुनु जानो हाया। जों साबसिननिफ्राय साबसिन जोङो फाहामथाय मोननो थाखाय RNB सिभिल हस्पिटालाव जोङो
साबसिन साबसिन खालामनांगौ आरो बेयाव जायफोर माने लेपसेस जाहा दंमोन जोंहा माखासे इकुइपमेन्टफोरनि जे खम दंमोन बे इकुइपमेन्ट खमफोरखौ जोङो लाबोफिननानै साबसिननिफ्राय साबसिन ट्रिटमेन्ट होनानै जों सिभिल हस्पिटालखौ जों खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो दिनै गुबुन गुबुन जायगायाव जे माने सिभिल हस्पिटाल दङ बे सिभिल हस्पिटालाव जे साबसिननिफ्राय साबसिन खालामगासिनो दङ दिनै क'क्राझाराव जों मानो खालामनो हाया बे क'क्राझार बिखायाव जे एफा मोजां माने हस्पिटाल जाखाथारबाय एफा मोजां ट्रिटमेन्टनि सेन्टार बियो गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्राबो फैनानै सिकित्सा खालामनो हायो दा बे सिकित्सा खालामनो थानाय बे सुबिदा गोनां बे मोजाङै गायसनजाखानाय जाखानाय बे सिभिल हस्पिटालखौ मानो बोखारनो दा उल्थे जोङो बेखौ बिर'धि खालामो बेखौ बोखार मोना आरो गभर्नमेन्टआ बे रबीन्द्र ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ जों बेखौनो जोङो खावलायदों आरो बे खावलायनायखौ लानानैनो दिनै जोंनि बे धरनानि हाबाफारिखौ जों लानाय जादों जेसेबां दा डिपार्टमेन्ट लांदों बेनिफ्राय बे डिपार्टमेन्ट मोनसेबो लांमोना जों साबसिनसो खालामनांगौ मानो लांनो फालाय आरो बेथ' बे हस्पिटालानो जालांबाय बिदिबा माखासे बाहागोखौ बोखावना लांब्ला जोंनि देहाखौ खावसे बोखावना लांब्ला जोंनि देहा मा जागौ बोले गथे जेसेबां दङ जा सिभिल हस्पिटालाव बेखौ जोङो लाखिनांगौ आरो जेसेबां नांगौ जोंनि थाखाय दरखार दङ बे दरखारि जाय जन्थ्रपातिफोर दङ बेखौ जों लाबोनांगौ आरो गोगोम मोनसे फुल फेजेड सिभिल हस्पिटाल जों खालामनांगौ जों बेखौसो दाबि खालामो अजद फैबाय थादों बे मेडिकेल कलेजाव माखासे ट्रिटमेन्टखौ खालामनो हायाखै बरपेटा मेडिकेल कलेज बा गुबुन जायगाफोराव रेफार खालामनो होनानै बेनि सायाव मा बुंदों दा बरपेटा मेडिकेल कलेजाव हरनायथ' बेनोथ' जोंनि प्रब्लेम दा जोंहा बे प्रब्लेम दं जेब्ला बे लेपसेसा जादों जेब्ला बेखौ फुलफिलसो खालामनांगौ जोङो जाहाथे जों बाहेरायाव हरनाङा अनेक प्रब्लेम जाबाय थादों जोंहा एथ' गोबावनिफ्रायनो बे सिभिल हस्पिटाला जाबोनाय बिराद माने बिराद फुराना हस्पिटाल बे दा बे फुराना हस्पिटालाव जुदि माबा मोनसे लेपसेस दंब्ला जों बेखौ माने सुफुंनांगौसो खिन्थु सुफुङाबालानो बेखौ बोखारनो हाब्लाथ' गाज्रिसो दा जों अनेक प्रब्लेम नुबोदों माबा मोनसे इमारजेन्सि माबा जायोब्लानो माने बरपेटायाव रिफार खालामहरो ओरै गुवाहाटि मेडिकेल कलेजाव रिफार खालामहरो दा जाहाथे जोङो रिफार खालामनाङा जासे बेयावनो जोङो फुल फेजेड जों ट्रिटमेन्टखौ मोननो हायो बिनि बेब'स्थाखौ सरकार लानांगौ दा बेखायनो जों सरकारखौ दाबि खालामबाय थादों गोदोनिफ्रायनो बयबो बे जायगानि मानसिफ्रा बुंबाय थादों जे जोंनो फुल फेजेड मोनसे हस्पिटाल नांगौ जोंनो बे जायगायावनो जों इसिबांनाखि जोंहा सिकित्सा खालामनांगौनि बेब'स्था जानांगौ बे जाहाथे बेयाव जायो बेखौ बुंबाय थानाय जादों दा बिदि एफा गोबावसिम दासिमबो दि जायाब्ला आरो बे दिनै भारत माने आसाम सरकारा दिनै बिसेसरि हेमन्त बिश्व शर्माया दिनै बिराद माने गोग्गाना बुंबाय थादों जे सिभिल हस्पिटालफोरखौ मडिफाइ खालामनाय जाबाय आसामावनो मोजां सिकित्सा होनाय जासिगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों खिन्थु दिनै आसामावथ' गैबावा क'क्राझारावथ' दोन क'क्राझारनि बादैबो आसामावनो मोजां सिकित्सानि बेब'स्था गैया जाय फलाव दिनै आसामनिफ्राय गोबां माने मानसिफ्रानो माने आसामनि हस्पिटालखौ नेग्लेक्ट खालामनानै आसामनि हस्पिटालखौ बिसास खालामाबालानो आसामनि हस्पिटालनि प्रति बे माने फोथायनाय गैयाजासे दिनै गुबुन जायगायाव ट्रिटमेन्ट खालामनो थांदों दिल्ली बायदियाव थांनो गोनां जादों माद्रास बम्बे बेफोराव थांनो गोनां जादों हायद्राबादाव ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जादों मानो बिदि जादों दिनै आसामाव जुदि मोजां सिकित्सा जादों होनना बुंब्ला आसाम सरकारा दिनै जोंनि जायगानिफ्राय मानो बाहेरायाव थांनो ट्रिटमेन्ट खालामनो बेखायनो जोङो बुङो जे आसाम सरकारा ओरैनो बाथ्रा खोथा बुंलाबायनायखौ बाद होनानै जे आसामाव जे मोजां ट्रिटमेन्ट जानांगौ मोजाङै सिकित्सा खालामनांगौ बे बेब'स्थाखौ आसाम सरकारा लानांगौ जों बेखौसो खावलायो धरनाया माब्लासिम सोलिगोन बेखौ खालामबाय थागोन जोङो दिनै मैयानिफ्राय खालामबाय दिनैबो खालामबाय आरो गाबोनबो समफोरबो जों खालामनांगोन आरो जों जेरैखिया जों माने बे हस्पिटालखौ जोङो लाखिनांगोन बे जाहाथे बेनिफ्राय शिफ्ट खालामा मोनसेबो बाहागो जाहाथे बाहेरायाव लाङा बेनि थाखाय जों जेसेबां दिन जोङो माने दाबिखौ मानिया बेसेबां दिन जोङो धरनाखौ खालामनांगोन आरो जों मबिलाइसखौ खालामनांगोन मोजाङैनो दासिमबो जयैनो मोजां मबिलाइस खालामनाय जायाखै मोनसे सेन्टिमेन्टजों हरखाब माने बे धरनाखौ खालामबाय जादों दा जोंनि मबिलाइजेसना गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन जों बयबो रायजो राजाखौ खावलायो टाउनबासिखौ खावलायो जाहाथे बयबो बे धरनायाव बाहागो लायो गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमि